मुवा उत्सव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायखौ जों मिथिनो मोन्दों दिल्ली फारसे एबसु आरो बर' साहित्य सभा आरो हारिमु आफादा दिल्लीयाव मोनसे मुवा उत्सव गिदिरथार खुंफुंनो लादों बे समाव रङियानिफ्राय रावना होनो नागिरदों ट्रेनजों बे समाव जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनाव जों माखासे खोथाखौ जोङो मुवा उत्सवनि बागै जों मिथिनानै लानो नागिरदों जिहेथु दिल्लीयाव बड'लेण्ड मुवा उत्सव खुंनो नागिरदों दा ट्रेनाव दावबायनो नागिरदों मा फोरमायगोन गिबियै जे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सव बे जानो थांगासिनो दङ गोदान दिल्लीयाव आरो फैबाय थानाय 15 आरो 16 गुबैयै बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै बे बड'लेण्ड महोत्सवआ जाफागोन दा बेवहायनो दिनै रङियाव जोंनि बाक्सा तामुलपुर बरपेटा नलबारि बायदि बायदि जिल्लाया नैबे रङिया स्टेशनाव दिनै स्पेशल ट्रेन बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनाय दिनै भारत सरकारनिफ्राय होनाय मोनसे स्पेशल ट्रेनाव दावबायलांगोन आसा खालामदों आफा आनान गसाइआ नैबे दावबायारि बिथांमोनखौ जाहाथे मोजां सौहैहोयो आरो नैबे फैबाय थानाय जे बड'लेण्ड महोत्सव बेवहाय जिहेतु 15 खालाराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन दा बेवहाय जोंहा गोग्गाथाव बाथ्रा मानो होनबा जोंनि जे बर' हारिया सा सानजा रायजोनि एकदम गोजामसिन हारि आरो जाय गोजामसिन हारियाव राव हारिमु थुनलाइ दङ आरो बे राव हारिमु थुनलाइखौनो गेबेंसिन फेहेरनो थाखाय आरो भारत आरो मुलुगनां मिथिहोनो थाखाय नैबे बड'लेण्ड महोत्सवआ जागोन जेराव 21 आइटेमाव GI टेग नांबाय दा नैबे GI टेग नांनाय माखासे जे जोंनि दामजु गाननाय जोमनाय जानाय लोंनायखौबो बेहाय दिन्थिफुंनाय जागोन लोगोसे जोंनि मोसानाय मुसुरनाय आरो जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ राव जे जोंनि बिमा रावनि बिथिङावबो सावरायनाय जागोन आरो बेवहाय जे एडुकेसन मिनिस्टार सेन्ट्रेलनि जे बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो जयेल अराम जे ट्राइबेल एफेयार मिनिस्टार बिथांमोना बाहागो लागोन आरो बिथांमोननि बाहागो लानायजोंनो जोंनि बर' माहारिनि जे मोनसे गिदिरथार उद्देश्य लानानै बड'लेण्ड महोत्सव खुंनाय बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिमु आफाद आरो जथायै बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों बे जाहाथे जाफुंसार जायो बेखौ जोङो मिजिंथिबाय जिहेतु बे बड'लेण्ड महोत्सव खुंनायाव बर' जाथिया माबायदि मुलाम्फा जागोन होननानै बुङो मोनसे हारिया जौगासार जानोब्ला गुबुन हारिनिफ्राय अनसायनाय नांगोन आरो बे मोनसे हारिया जुदि गेरेमसा जानोब्ला गुबुन हारि गुबुन रायजो आरो मुलुगाव मिथिजानांगोन दा जोङो बड'लेण्ड ओनसोलाव थाग्रा मोनसे हारि सा सानजानि हारि बेखौ दिल्ली बायदियाव जोङो मा जायो मा गानो मा मोसायो मा राव रायलायो बेखौ मिन्थिहोथारनांगौआ नैबे बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरजों जागोन बेखौ जों मिजिंथियो मानो होनबा गुबुन रायजो गुबुन हादोर आरो गुबुन हादोरनिफ्रायबो बेवहाय जिहेतु बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों दा बेजों जोंनि राव हारिमुखौ मोजाङै गेबेङै मिथिबावनांगौनि थाखाय माने बड'लेण्ड महोत्सवआव साननैनि थाखाय बेहाय दिन्थिफुंगोन नाथाय मोजाङै मिथिबावनांगौनि थाखाय गुबुन रायजोनि सुबुंफोरा बेहाय माने नैबे ओनसोलाव दावबायफैनांगोन बड'लेण्ड ओनसोलाव दावबायफैनांगोन आरो बेहाय जोंनि राव हारिमु थुनलाइखौ मिथिथारनांगौब्ला जेब्ला जों बे मोनसे दिन्थिफुंनाय जागोन बिनिफ्रायसो बिथांमोना बे ओनसोलाव दावबायफैगोन आरो बे ओनसोलखौ जौगाहोनांगौनि माहारिखौ जौगाहोनांगौनि राव हारिमुखौ थुनलाइखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि जे भारत सरकारनि दैदेनगिरिफोर लोगोसे गुबुन हारि इन्टेलेक्सुयेलफोर मेलेमजिबि बिथांमोना साननो बायद' जागोन आरो बेजोंनो जोंनि राव हारिमु थुनलाइया जौगागोन जों मिजिंथियो जिहेतु बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन बिथांनिफ्राय बर' जाथिनि माबा मोनसे माबायदि आसा खालामदों माबा मोनसे फिथाइ आसा खालामदों नंगौ भारतनि गाहाय मन्थ्रियानो जिहेतु जोंनि भारत रायजोनि गिबिसिन आरो बिथांनि जि मोनसे खोथा बे खोथा मथेनो माखासे जि मोनथायफोरखौ जों मोननो हायो दा माखासे बिथिङा जोङो जाफुंसार जानो हायो आरो बे बेलायाव जों नायनो हायो जे आसामिस रावा एन्सियेन्ट लेंगुवेज हिसाबै गायसनजानायाबो दानि भारत सरकारनि मानगोनां नरेन्द्र मदि गाहाय मन्थ्रिजों लोगोसे नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोननि नाजानायावनो
आसामा गोजामसिन आसामिस रावा गोजामसिन राव बा एनसियेन्ट लेंगुवेज हिसाबै बे गनायथि मोनबाय। बेबायदियैनो जुदि गाहाय मन्थ्रिया जिहेतु जोंनो कनसेन्ट होबाय 15 खालाराव नभेम्बरनि 15 खालाराव बाहागो लानायनि बिथांनिफ्राय हयथ' बिथांनि कनसेन्टआनो जोंखौ फोरमायो जे बर' माहारिनिबो थाखाय बिथाङा सानो आरो बिथाङा बै समाव जोंनो माबा नङा माबा मोनसे जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायाव नैबे ओनसोलखौ जौगानायाव जोंनो बिहोमा होलांगोन जों आसा खालामनो हायो। जितु बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां उमेश दैमारि बिथाङा माखासे खोथाखौ जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायबाय। दिल्लीयाव जानो गोनां महा उत्सब बिनि बागै बिथाङा माखासे खोथाखौ जोंनि बर' खौरांनि गेजेरजों रोखायै फोरमायबाय। बे समाव जों बर' खौरांनि आयदायाव बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।